बे जाहैदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 22 थान्दै जख'न्थाइ बेयो नैबे जलेश्वरीनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय लानाय जादों। बेयाव हाबजेनबाय आरोना जोङो एन्ट्रि खालामजेनबाय। बे लामायाव बिराद समायना रमायना गेट गायना दोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ। दा बेवहाय बयखौबो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे मेलखौ मेहेरगोनां जाफुंसार खालामफैयो। बेनि थाखाय बयसिमखौबो रायजो राजाफोरनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। दा नै बेनो जाहैबाय मेन गेट, नैबे जाहैबाय मेन गेट, नोरै जाहैबाय सराइबिल थाङो आरोना। दा नै जोंनि जे मावबादा, बे मावबादाया नै थान्दै जथुमा, ओमफ्राय नै दा बे आरोना नै मेन केन्डेल बेनो आरोना। नैबे जाहैबाय नै गेटआ नै बेनो थान्दै जथुमा मेल। दा नै बे जाहैबाय मेन केन्डेल, दा बेनो आरोना। आलासि जिरायसालि, नैबे जाहैबाय आलासि रिसेपसन कमिटि केम्प, बे जाहैबाय। दा जों नैफ्राय दसे लाखिथ'बाय। जों बेरायसिगोन आरोना बेलेग बेलेग जायगायाव। नै जों दा सफैबाय, बेनो मेन केन्डेल। दा नै लाइटिं जागोन। दा नैबेहाय जाहैबाय, बैहाय दङ लाइटिंआ। जोङो दा बेवहाय बेरायफैबाय आरोना। बेनिफ्राय जों दा लाइटिं जागोन जायगायाव थांगोन। बेनो जाहैबाय मेन पेन्डेल। मेन पेन्डेला बेनो माने दासो अपेनिं जादों आरोना, बेखेवगासिनो दं। दा ओंखायनो बेवहाय रायजो राजाफोरखौ फैनाय नुवाखै आरो आनसलिक दख'राफोराबो दासिमबो फैजेनाखै आरोना रावबो। जोंबो खौरांगिरिफोरखायसो फैग्रोदों। दा नै बेनो जाहैबाय मेन पेन्डेल। बेवहाय जाहैबाय बिखा मावलायहोगोन आरोना। मानो होनबा बेनो जाहैबाय जोंनि दा बेलासिनिफ्राय बेवहाय हारिमु बादायलायनाय कम्पिटिसन जागोन, दामनाय देनाय बेनि आरोना। दा नै जोंनि लाइटिं थांगासिनो दङ, देखायलांगोन 22 थान्दै। 22 थान्दै जख'न्थाइ जाबाय नालाय दिनै 22खौनो बेहाय 22खौनो बानायनाय जाहैबाय आरो जे बेवहाय केन्डेल लाइटिं खालामगोन। मानि बे जेवारि बाथि सावसिगोन आरोना बेहाय। नैबे जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि गोथार फिरफिला, बे फिरफिलाखौहाय बेखेवनाय। बेफोरो मोनफा मोनफा दख'रानि नाम थागोन आरो बेवहाय। दाबो प्लेकार्डखौ होआखै, दख'राफोरनि थागोन। आरो बै जायनाखि जौसिन नुदोंना, बै जौसिना जाहैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला। बेवहाय जानोसै जाहैबाय आरो बेनो। आरो बे बुस्थुखौबो नायदो, बिराद बरिया बानायदों नै आर'नाइ प्लेटफोरा नै बरिया। बे बड'फानि मुङावहाय बिबार बावगोन, गाबोन फुङाव जाजोबगोन बियो। बेनिफ्राय मुंख्लंफोरनि मुङैहाय बिबार बावगोन बेयावहाय। बिसोर रेडि जाजोबखाबाय। बेनो आरो बै साब कमिटिफोरनि मानि बेवहाय भलान्टियारफोरनि थागोन, मेडिकेलनि थागोन, रिसेपसन कमिटि थागोन। सोरबाफोर माबाफोर नांगौबा बैयावहाय फैनांगोन आरोना। जोङो दा अब्ला थाथ'लायनोसै। नोंथांमोनहा बयबो फैलायदो। दामाने लांदा नुदों, दाहाय जायगायानो थोनाय नङा बे जायगाया। ओरैबायदि मानसि जागोन आरोना। आरो नोंथांमोननो जों देखायजोबनो हायासै। माने प्रग्राम जागोन जायगा बैयाव दाबसे, बैयाव दाबसे, बैयाव दाबसे, बिराद बिदिनो गोजानावसो आरोना। बेखायनो अब्ला थाथ'लायदो, उनाव लोगो मोनलायफिनसिगोन।